खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजों फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। प्रमद बर'आ हारिनि दैदेनगिरि नङा, बियो सासे हारि फोजोबस्रांग्रासो। सिनेमायाव जेरैबायदि विलियन थायो, प्रमद बर'आ हारिनि सासे गिदिरथार विलियन। प्रमद बर'आ बिटिसि गोरोबथाखौ थेर-बेथेर खालामग्रासो। प्रमद बर'आ जोंनि हारिनि थार दैदेनगिरि नङा। प्रमद बर'आ एनडिएफबि बायदि गिदिर उदखारिफोरखौ थगायग्रासो। प्रमद बर'आ रावजोंबो सावरायागारा बिटिआर सुक्ति खालामदों। प्रमद बर'आ बिटिसिनि गासै गोहो बोलो आरो बिफानफोरखौ फोजोबस्रांग्रासो। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिसिनि सासे दैदेनगिरि अमर ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिटिसि गोरोबथाखौ प्रमद बर' बिथाङा धंस खालामदों होनना गोबां खौरांगिरिफोरनि गेजेरजों बिथांमोनहा बुंथिबाय थानाय समावनो बेबायदिनो आरोबाव अमर ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों मैया बे बाथ्राखौ गोख्रोङै बुंथिनानै होबावदों, जेराव बिथाङा बुंथिनानै होदों दि थारैनो हाग्रामा महिलारि दैदेननाय समाव बिटिसिआ जोबोद गोहोगोरामोन, पावार फांसन दङमोन। बिटिसिआव गोबां रोखोमनि थाखा फैसा फैयोमोन, नाथाय आथिखालाव प्रमद बर'आ बिटिसि गोरोबथाखौ थेर-बेथेर खालामनानै बिटिसिआव मोनबो रां रुफा फैया। एनडिएफबिफोर बायदि गिदिर उग्रपन्थिफोरखौ प्रमद बर'आ थगायनानै मास मोनसेनि गेजेरावनो सुक्ति खालामदों, जाय सुक्तिनि गेजेरजों दायो बिटिसिखौ धंस खालामजोब्बाय होननानैबो बिथाङा गोख्रों रावफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसि एबा बिटिआर बिसायख'थिया गेजेराव आरो दान मोनसेल' दंसै। थामहिनबा आथिखालाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबाय थानाय बायदिब्ला थारैनो बिटिसि बिसायख'थि 2025 मायथाइयाव जानो गोनाङा सेप्तेम्बर दानावनो जागोन आरो बेखौ नोजोर बोनानैनो बिटिसि ओनसोलाव दायो गोबांथार गुबुन राजखान्थि दोलोफोराबो गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरनि बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ दानिफ्रायनो जागायबाय होनना बुंनो हायो। बेनि गेजेरावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनाय आरो रायजो राजाफोरखौ गावसिनि फारसे गोसो बोनांगौखौ नोजोर बोनानै बायदि मेल मिटिं लाबाय थादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिसिनि मोनसे समनि बारग' थामहिनबा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोनि समाव बिटिसि खुंथायनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा बिपिएफनिफ्राय दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाखांनायनि उनाव गुबुन इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मेल मिटिंफ्राव थांनानै रायजो राजाफोरखौ गोबांथार बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा बे हाबाफारियावनो मैया बाहागो लानानै बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोजों दायो जेबो जालिया। बिपिएफ राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय समाव जेबो खामानि मावनो हालिया होननानैबो बिथाङा बुंथिदों। लोगोसेनो हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखालाव बुंथिनाय बायदि देरहायोब्ला आर'नाइ गानहोगोन आरो जेनोब्ला सेन्देलनि माला गानहोगोन, बेफोरो सासे दैदेनगिरिनि खुगायाव समाया होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों खौरांगिरिफोरनि गेजेरजों। लोगोसेनो बिथाङा रायजो राजाफोरखौ फैबाय थानाय समाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआनो सरकार दाफिनगोन होननानैबो बुंथिनानै होबावदों। बेनिखायनो इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ बयबो फैबाय थानाय समाव देरहाहोनानै प्रमद बर' बिथांखौनो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव देरहाहोनानै फिन बिटिसिनि चिफ खालामनांगौ होननानैबो बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। फैगौ 30 जुलाइनिफ्राय 10 आगस्तनि गेजेराव बिटिआर ओनसोलाव गासै 65,000 सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होनाय जाबावगोन। बाथ्राखौ बुंथिनानै होदों आथिखाल बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरजों लोगोसेनो बिटिआर ओनसोलाव जाय हा गैजाया बिथांमोनखौ नोजोर बोनानै
रायजो राजाफोरनो हानि लेखा एबा फोरमान बिलाइ राननाय हाबाफारिया BTR सरकाराव खोथा होनाय बायदिनो जागासिनो दङ, जायखौ नोजोर बोनानैनो मैयाबो आरोबाव 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङावनो थानाय लाइमुथि ओनसोलाव गासै 862 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों दि थारैनो खा सायाव रायजो जानाय सुबुंफोरनो दिनैनिफ्राय जागायनानै हानि फोरमान बिलाइखौ होनाय जाबाय थासिगोन आरो BTR ओनसोलाव रावबो हा गैयाजासे थानाय नङा। मानोना फैबाय थानाय समाव 30 जुलाइनिफ्राय बिसायख'थिनि सिगां 10 आगस्टसिमहालागै गासै 65,000 नखरफोरनो थामहिनबा सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइखौ राननानै होनाय जागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों बुंथिनानै होबावदों। आमसुनि हेंथायै गरिया मरिया देसि जातीय परिषदनि गोख्रों हेंथा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोना बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आसामाव गासैबो रोखोमनि मुसलमानफोरनि मोनथायनि सायाव बाथ्रा बुंनो जेबो मोनथाय गैया। आमसुआ थारैनो आसाम आन्दलनखौ हेंथा खालामनानै जोनोम मोननाय मोनसे आमसुआ थारैनो आसामनि मेपखौ सोलायनानै बांलादेशजों दाजाबफानो नागिरनाय मोनसे संगठन, जाय संगठना दायो आसामाव होखारनाय जाथायफोरखौ लानानै गासै मुसलमान सुबुंफोरनि सायाव बाथ्रा बुंनो जेबो मोनथाय गैया। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों बिथांमोनहा। जों बयबो आथिखालाव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दं दि थारैनो आसामाव गुबुन गुबुन जायगाफोराव थानाय सरखारि हायाव बेदखल खालामनानै थानाय माखासे सुबुंफोरखौ दायो होखारबाय थानाय जाथायफोरखौ नुनो मोनगासिनो दङ, जायखौ नोजोर बोनानै मुस्लिम हारिनि गोबांथार स्टुडेन्टस अर्गानाइजेशन फारियै जातीय आफादफोरा बेफोरनि हेंथायै सोमावसारनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेनि गेजेरावनो आमसुआबो मैखोम बाहागो लानानै होखारनायनि हेंथायै आन्दलन खालामबाय थादों, जेराव बे आन्दलन खालामनायखौ नोजोर बोनानैनो आसामावनो थानाय गरिया मरिया देसि जातीय परिषद मुंनि मोनसे आफादा थारैनो आमसुनि हेंथायै गोख्रों बाथ्रा बुंथिदों। बिथांमोनहा बुंथिनानै होदों दि थारैनो आमसुआ गासैबो रोखोमनि मुसलमान सुबुंफोरनि अधिकार एबा मोनथायनि सायाव बाथ्रा बुंनो जेबो मोनथाय गैया, मानोना बिथांमोनहा आसाम आन्दलननि हेंथायै जोनोम जानाय मोनसे आफादसो। NRCनि समाव आमसुआ गोबांथार बरपेटायाव गिदिर जाथायफोर खालामदों। NRCआव नाम थाब्लानो गासैबो बेनि थागिबि जाजोबनो हाया। बेफोर गोख्रों बाथ्राफोरजोंनो थारैनो आमसुनि सायाव गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों।